dạ đông bread thằng khăm quý bay nó gợt nữa wow. Hai guys, nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजां दं, आंबो मोजां दं। खिन्थु आंहा गगा मोनदों आरोना, गाराफ्रानो सोलायला जोब्बाय। बोथोराबो बिराद गुसु आरो जों सरलपारायाव बेरायहैनो नागिरदों आरोना। बहाय बिराद मानसिफोर थाङो आरो जोंबो थांनो लुबैबाय। एबार फार्स्ट टाइम थांगोन जोङो। नोंथांमोनाबो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ, ना मा होनो ब्र'? जोंना थांला लोगोफ्रा नेगासिनो माखासेखौ। गुड मर्निं जिथुत हेलो ब्र' फुरा नायसिना बेरायखावहैसै। आदा साहा लोंखांबाय एदामोनाव थांग्राफ्रा ओइ गैजागोन ना बेवहाय नै बिथांमोनहा दंबावो थांबाय आरो दङ नै आरामोन हाय बल' हाय स' लोगोफोरजों दा लोगोनि न'निफ्राय फैबाय, जों थांबाय थानोसै दा। नोंथांमोनाबो भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थादो। आसा खालामबाय नोंथांमोनाबो नायलांबाय थागोन होननानै। थौदो बिदिबा सेलौ। दिनै समाव आङो दिनै नोंखौनो गोसोखांनानै आं हर सान गाबायल' थासै नोंखौनो साननानै आं मा लांखासै बिसमुरि सफैबाय गाइस। बिसमुरि थांबावसै, नायलांबाय थादो गाइस। रेस लादो रेस। फैसा खांबाय 100 खांबाय 1000 जाहैगोन। ओमफ्राय बेजों अमा बेदर बायगोन। ओमफ्राय जों दा थांसै बेदर बायना हरै हांनानै जाहैगोन। हरैहाय ना मोनबावबाय गोजाखै फैनायाव गोजाखैबा सुखुबोजोब्बाय। हिट नायसै दा माबायदि भिउफ्रा, माबायदि थांनायनि फुरा एक्साइटेड जानानै दंखायोना। थांफिननोसै बे बिथाङा सालायसिगोन। गाइस लामाया नायदो, देन्जार गारिफ्रा आख्ल' हुख्लाजोब। गैया नै दुनि बारा सालायजाया। वाव हाद्रि हाखर अन्थाइ मोजां। फैबा मोनसिगोन बयबो लामाखौ माबायदि। मोनसिगोन गाइस, मोनहां। लामाया फुरा गाज्रिलै, थिगबा गोबाव लाबाय।
गाइस जों बे गेटआव एन्ट्रि फिस होबाय आरो बाइक गंसेयाव 100 थाखा लादों बिदिनो चलो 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 लगाओ मुंखौ लगाओ साखु लगाओ फाइनालि सफैबाय गाइस सरलपारा नायनो हागोन नै वाव वाव सार भिउसा माबायदि हिट खादा बरिया हिट वाव खोनानै बर'आ ब्र' हिट जायगाया Gimana? Gitu. Korea, sobiba. Fresh pertama. Mulai mari juga. wow नोंथांमोनाबो नायदो दसे उनाव भिउसखौ देखायनो एसे Wow, cool guys, सान्दुं गोसाबाबो हिट मजा सान्दुं गोसाबाबो गोबां फैयो माथो फार्स्ट टाइम नुफैबाय सरलपारा गाइस माबायदि जादों खोन्थाहरदो कमेन्टआव भिडिअफोरखौ Enggak ada gua main tinggal sama mobilan tuh sini. Oi, itu bakery semua tang dia. Ayam mobile coba. भारा लानानै फैबाय नै बायनायाव फटक लानो हास्लाबाखिसै भारा बायनाय माने भारा आरोना 100 थाखा लादों गांसेयाव साथा मोनसेयाव घन्टाबो हरफाखादों गावसोर नोंथांमोनाबो लानो हागोन फैबा बै हाबजेननायावनो मोनो भारा होखायो गावसोर टेबोल चेयार पास होनदोंमोन आरोना जों साथाल' लानानै फैबाय सान्दुं गोसाखाय Bisyang biya. 100 थाखा लायो बेखौ भाराया Bye bye man kacuran begitu. जाव मोजाङै Sagul bulan gila nama jauh. बोलो हो Ontai beda. हो एन्जर जावनाय बायदि सोनानै मोजांसो नै मोनसे ओरै हाबदों नै बोरै हाबखो
Udah siap dong. Wah, lagau. Moza. Wah, kodok. Siap jangan sini. Wow, जाबाय फाइनालि सायख्लुम थानोसै एबार मा जादों नों जों बिथांमोना नै जानायनि लाहार फाहार खालामगासिनो माला हाबायबो नामा बेयाव हरथ'नामोनलै बेयाव सावनोसो नांगौमोन बेखौ खोनादों खिन्थु सावसिबायसो नै सायाव सोरबा हमथ'नानै गरम जागोन ना सावनायाव जोंना नै रेडि खालामगासिनो नाङा जाबाय मोजां बानाय मोजाङै वाव खेबना हो मोजाङै breakfast आंनि मबाइला बेसे लादों duduk Mamay lang malo kindo da. Beda. lo view sing fai da hai mulai ona hai जानो नागिरदों एसे अमा बेदर ओमफ्राय नै केक जादों hai जाखावदों नोगोदनो oi fungbai apa dulu ya ada ayo अभी मजा आएगा ना भिड़ो ना Đâu Ayo bạn nào cái này à? Hay à? Bukan ni. Ada tahan. Bom down. Ôi, cảm giác vậy. Tiếc rồi. À, sự là cảm giác ra mà cảm giác. Ôi, lùng khiết với. Con đang phải gần ơi. Oh my god! Wow! Oh my god! Ah, sudah mana ni? Wei, korang dulu istilah korang guys. Đây đâu, ram màu ra thì nơi. Wow, nếu đang muốn làm một phi nhà cơ. Hello, đây chúng ta photographer rakyat das, ini sudah ada semua.
Oh, ada kepsak dari jauh. Wow. Pramoza. Makasih ya yang dong. Biar ke. Ơi, thế nào cũng ạ. Ơi. Rồi. Hello. Không nên sợ, mau đi đây ạ. Đây ạ. Saya mau lagi mundur nữa. गिबि-गिबियावनो खुलुमनाय थाबाय आं बे जायगायाव फैनानै बिराद मोजां मोनदों बे जायगायाबो मोजां अन्थाइबारि दै बिराद मानसिया पिकनिक जानो फैयो बेवहाय बिराद मोजां आरो पिकनिक जानो टाइम फैबावाखैसो ना फैबावाखै पिकनिक जानाय समा दाबो फैबावाखै थेवबो मानसिया गोबां सोरगिदिं जेरैबो मानसि पिकनिक जाग्राफोर दङ हाजो स्राय ना खाताम बिराद मोजां आं बेखिनिखौ बुंनानै आं नायनि र' भिडिअ फट' खेबनायखौ नायनो नागिरदों आरो ना माबायदि जायाबा जों केमेरामेनखौ रायगोन नाय आंनि फट' खेबनाया मोनसे गेम साइना बेयाव गोजौ बोरो नाय आयौ खेबनाया नाय बुरु नाय ना ओइ दासो फैदों जोंना खेबजानो सासे खेबजानो थांगासिनो दे नायलागासिनो नाय दुगैगासिनो दं नै गामसा सुदों थांफिनोसै गाइस थांफिनोसै नै एकदम गानलाजोब्बाय मालाय हेन्डसाम खेबदोलै खेबदो माबायदि मोनदों फैनानै मोजाङानो सरलपाराया जायगाया मोजाङानो फैफिनबावनो लुगैबावदो आरो ना मालाबा फैफिनसै ना दे मालाबा फैफिन औ दे हाय गाइस जों दा थांफिनो ओंखारबाय आरोना सरलपारायाव फैनानै गोगोम मोजां मोनबाय आरोना दै स्राय स्राय गुसु थान्दा लोगोसे हाजो सारि सारि दा बिराद गोजोन मोनबाय आरोना बुंस'नो हाला गोसोआ माबायदि मोनदों नोंथांमोननि सिगाङाव बेखौनो फोरमायनो सानोदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबोद नायनो थाखाय थेंक इउ आरो साबस्क्राइब लाइक शेयार आरो कमेन्ट खालामना होदो आरो नोंथांमोना आसा खालामोदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै थांफिनोसै गाइस थांफिनोसै फुरा एन्जय लाबाय लोगोसे नैबे जोंना एक्टरनाव सोंनां माबायदि मोनदों फैनानै जायगाखौ बे फंनैसो बुंनानै फैनानै गोसोखौ माबायदि मोनदों फैनानैथ' बिराद मोजां मोनदोंमोन जायगाफोरखौ आरो बे माबायदि नुखोदों बे जायगाखौ बे जायगायाथ' बिराद बरिया दै स्राय स्राय ना दै स्राय स्राय बरिया दुगैनोबो बरिया दुगैबाय बिरादनो फैबावगोन मालाबा र' टाइम लानानै जेबो जायाबा फैबावसै आरोना लोगोफोर स' बिदिबा लोगोफोर बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय आं भिडिअखौ बाय बाय